मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि न'यङाव फैनानै गोबां पिपिएफनि मानसिफोरा बेयाव जइन जाफैदों आरो बेयाव पिपिएफल' नङा बेयाव जिएसपिनिफ्रायबो फैदों आरो गोबां माने गिदिर बिबानाव थानाय ब्लक लेभेलनि बिबानगिरिफ्रानो जोंनियाव फैनानै जइन जाफैबाय आरो बेयाव आङो निस्सय गावनो फैनानै आं थाफैदों आरो आं नुबाय जोंनि धोनस्रि समस्थियाव माने बिथांमोना जइन जाफैदों जों नुदों 17 बोसोर जाबाय पिपिएफआ जोंनि धोनस्रि समस्थियाव मा जौगानायनि खामानि मावदों थांनाय बोसोराव दिनै बेयाव प्रेस मुसाहारिया देरहानानै दङमोन दिनै जौगानायनि थाखाय बिथांमोना रायजोनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सम्पुर्ण गासैबो रायजोफ्रा नुजोब्बाय दा बेखाय सोलायनायनि जिथु सार्थआव फैबाय थानाय समाव जाहाथे इउपिपि सरकार फैखागोना रोखाखा खिन्थु धोनस्रि समस्ति हिसाबै जोङो केन्डिडेट दैथायहरनो हागोन बेखौ नुनानै दिनै लोब लोब पिपिएफनि मानसिफ्रा जोंनियाव जइन जाफैदों आरो बेखौ लानानै जों गोजोनदों फैबाय थानाय समाव निस्सय 2025 मायथाइयाव जि इलेक्सन जागोन बेयाव सम्पुर्ण भाबै इउपिपिएलआ धोनस्रि समस्तियाव 100% देरहागोना जों दिनै रोखायै नुबाय फैबाय थानाय नैबे अक्ट'बर दानाव नोंथांमोना नुगोन जोंनि धोनस्रि समस्तियाव जेसेबां मानि पिपिएफ आरो कंग्रेस बिजेपिफोर दङ बिथांमोना जोंनि गेजेराव माने 3,000निबो बांसिन जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ सार बिथां प्रमद बर'आनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिहैगोन जों आसा खालामदों बेयाव माने 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जों बेयाव जइन जागोन इउपिपिएल दोलोनि दैदेननाय एबा प्रमद बर' चिफ बिटिआरनि बिथांनि दैदेननाय जि सरकारनि जि खामानि दामानि आरो लोगोसे इउपिपिएल दलनि जि स्ल'गानमोन जे बिटिआर ओनसोलाव सान्थि लाबोनाय खौसेथि लाबोनाय अनलायनाय लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय बे स्ल'गान बायदियै दिनै इउपिपिएल सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ सम्पुर्ण भाबै मावफुंनो नाजानायखौ नुनानै आरो लोगोसे बेयाव गोबां जोंनि धोनस्रि समस्तियाव सरकारनिफ्राय जेरैबायदि माने सेंसन होदों बेफोरखौ सम्पुर्ण भाबै मावफुंनानै होनायनि थाखाय आरो लोगोसेयै रायजो राजाफोरा दिनै बेखौ मोजां मोननानै दिनै बिसेसकै जोंनि धोनस्रि समस्तियाव गोबाङानो दिनै माने इउपिपिएल सरकारनि प्रति दिनै मोजां मोननानै दिनै बयबो दावगाबोदों आरो बेजों लोगोसे बिसेसकै दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय इयुथनि आफादगिरि समस्तिनि आफादगिरि आरो लोगोसेयै सेक्रेटारि बारग' मा होनो चेयारमेन मेम्बार आरो प्राइमारि कमिटिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा माने दोलो बोलै फैनानै मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि न'आव दिनै जगदान जाफैदों आरो बियो मोजां लक्षन आरो बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय दिनाव आरो बांसिनहै इउपिपिएल सरकारा माने सिट लानानै मेजरिटि लानानै नैथि बारनि थाखाय सरकार खुंनो थांगासिनो दं बेखौ बयबो नोजोर होदों आरो जोंबो धोनस्रि समस्तिनिफ्राय बेखौ फैबाय थानाय दिनाव 2025 मायथाइयाव जाहाथे बे ओनसोलनिफ्राय बा समस्तिनिफ्राय सासे बिजाथि दैखांहरनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायाव आरो 2 गुन बारा स्पिडआव खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा जोंनियाव जगदान जानानै जोंखौ बोलोफोरा फैदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव माने इउपिपिएल हिसाबै दिनै जगदान जाफैबाय बिपिएफनिफ्राय बिथांमोनखौ जोङो माने बरायनानै लादों आरो गोजोननाय होदों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोङो समस्तिनि मोजांनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों जाहाथे बयबो खामानि मावनो हायो बेनि प्रति बिथांमोनखौ जोङो लाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो बोलोफोरानो हाहैसिगोन जों बेखौ नोजोर होदों आरो बिनि अनगायैबो आरो गोबांथार आरो दाबावैनो माने जगदान जाबावगोन बिथांमोननि दैदेननायावनो आरो बिथांमोनखौ नोजोर खालामनानै आरो गोबां कर्मिफोर बिपिएफल' नङा बेयाव इउडिएफबो दङ जिएसपिनिबो दं बा कंग्रेसनि दं बा गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो बेवहाय जगदान जानो जोङो माने जगाजग जागासिनो दं नाथाय बेवहाय माने गोबां उसुबिदानि थाखाय जों दिनै जेसेबांखिनि लाबोबाय आरो बिनि बांसिनै बेयाव थाबोबावदों ओंखायनो बेखौ बे साननैसोनि गेजेराव जोङो जगदान जाहोनायनि बा जोंनि आफादाव बा पार्टियाव सोनानै लानायनि जोङो मोनसे आयजन खालामनो जोङो थांगासिनो दं। दा फैबाय थानाय जा
प्रमद बर' सार बिथांनि जि मोजां हाबा मावलांबाय थादों बेनि फारसे मोजां मोननानै आङो दिनै UPPL दोलोआव आंनि जे गोसो बायदि आं जयेन जाफैदों बिखेक माने आरो जोंनि समाजनि मोजां खामानि मावलांनो हागोन नामा जायनि जाहोनाव जोंनि धोनस्रि समस्तिया 10 बोसोर बिभिन्न खामानियाव जोंहा बेक जानानै थालांबाय गोबां लामा माबा माबि दालां जोंहा मावनो गोबां आद्रा थालांबाय मोनसे समाव जोंहा BPFआ सरकार थानाय समाव जोंनिफ्राय धोनस्रि समस्तिनिफ्राय UDIPनि देरहालांदों बेवहायबो जोंहा बेक जानानै थादों आरो नै दा UPPL आरो BJP गभर्नमेन्ट सोलिबाय थादों बे समाव आरो दा जोंनि BPF हान्जानि देरहादों दा बेवहाय जोङो माबा मोनसे मोजां सुबिदा आरो माबा मोनसे मोजां खामानि मावनो हानाय जों दिनै नुनो मोनासै आरो खिन्थु जों गोबां खस्थ' खालामनानै जों देरहाहोबाय खिन्थु जोंहा BPF सरकार जानो हायासै बिनि थाखाय जोङो गोबां दुखु थाबाय दा फैबाय थानाय समाव दा UPPL सरकारा आरोबाव सरकार दाफिननो हागोन जोंहा बेखौ आसा खालामनाय दङ आरो फोथायनायबो दङ दा बे फोथायनानैनो जोङो एबार जिहेतु UPPL दोलोआ नेक्स्ट सेकेन्ड टाइम सरकार दानो हाफिनगोन बेखौ जोङो गिबियावनो बुजिनानै दा एबार धोनस्रि समस्तिखौ जाहाथे रुलिं गभर्नमेन्टजों सायख'जानाय जाय बिजाथि बिथांखौ जों देरहाहोनानै धोनस्रि समस्तिखौ जोङो गोबां स्पिडआव खामानि मावलांनो हानाय बायदि जोङो सासे MCA LA आरो EM मोननो हानाय सासे बेक्तिखौ जों देरहाहोनानै फैबाय थानाय समाव जोङो रायजोनि जेसां समस्या लाइमोनफोरनि समस्या आरो जोंनि रायजो राजानि समस्या आरो जोंनि दैबाना खुरखानाय बिनि समस्या आरो लामा दालांनि समस्या बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आं दिनै UPPL दोलोआव जयेन जादों आंहा BPF दोलोनि फारसे माबा मोनसे दुखु मोननाय बा माबा मोनसे गाज्रि मोननाय बिदि आंहा जेबो गैया रावनिबो सायाव आङो गाज्रि मोननाय गैया आं बिथां चरन बर' MLA सारखौबो आं जेबो दुखु मोनाखै आं गोसो बायदि फैदों आरो बिथां प्रेस मुसाहारि सार MCLA बिथांखौबो आं जेबो गाज्रि मोनाखै बिथांमोना आंनि सायाव माबाफोर दुखु मोनदोंबा आं बेखौ निमाहा बिनाय थाबाय जाहाथे बिथांमोना आंनि सायाव जेबो गाज्रि दा मोनथोंसै बेखौ आं बुंनानै बयनिसिमबो माने निमाहा बिनानै आं दिनै UPPL दोलोआव जयेन जानाय जाबाय गोजोन्थों নহওক মই যিটো মানে চৰকাৰ আছে চৰকাৰৰ পক্ষত সকলো থাকিব লাগে যেটো উন্নতিৰ ফালে লক্ষ্য ৰাখি আমি UPPL দলত আমি যোগদান কৰিলোঁ ৰাইজৰ যাতে উন্নতি হয় এই উন্নতিৰ ফালে লক্ষ্য ৰাখি আমি সকলো দলে বলে আহি আমি UPPL যোগদান কৰিলোঁ আহি থকা দিনবোৰত আমি যিমান দূৰ পাৰোঁ চেষ্টা কৰি আমি MCLA মহোদয়ক জিকাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম